लामाया इदि जायो गाइस सिख्लाफोरासो थांगला जोब्बाय बन्द'कआव गयदा ये बादल की चादर Hah? Ya kuno hoy. Laमायाथ' बिराद मोजांखा गाइस जोंना मिन्थिखायोआनो नायदो लामाया इदि जायो गाइस नै हाब्रुथार नै लामायानो इदि जायो लामाया गाइस जोंना lama montrebai guys. Hello guys, nikamanku angni monjay vlog channel konten boyku orang etalebay guys. Da mana yang college tanggasin dong arna panen ba college ami yang mau dengar nade nih mana ba kilde man jaga semua ini bezini soarna jinali yang nolu kifuja iminarna guys sakang bayarna napi लामायाथ' बिराद मोजांखा नै जोंना मा बुंनो बिराद मानसिफोर नायो आरोना गाइस भिडिअ लायोबा मा बुंनो आरो बिराद मानसियानो नायो आरोना भिडिअ लानायखौ माने हेलमेटाव मबाइल लगायना लानायखौ बिराद मानसियानो नायो आरोना मबाइलखौ गाहायाव खालायबा गाइस भिउखौ नुवा आरोना भिउखौ मोजां नुवा गाइस मबाइल वाइडिंला खम नालाय दंबाबो वाइड एंगल गैयिनि थाखायनो लानो बायो आरोना गाइस भिडिअ मट' ब्लग वाइड एंगल नांगौ आरोना भिडिअ लानो नङाबा बिराद लानो बायो आरोना फाइनालि गाइस फैयै नोलोबारि मोनफैबाय आरोना आं दा नोलोबारि हाथाय गाबोन हाथाय दं आरोना गाबोन मंगलबार नालाय गाबोन हाथाय जागोन नोलोबारियाव फुजाबो जायो आरोना बेयाव लोक्षि फुजा नैयाव फुजा जायोमोन आरोना लोक्षि फुजा जायो बेयाव केमेरा लानायखौ बिराद मानसियानो नायो आरोना ओमफ्राय माने गाइस आंना वाइड एंगला खम ना माने मोखांखौ नुवा आरोना गाइस guys, top speed Yo apel lamanya moजां जादोंमोन guys baik salayनोबो लामायानो गाज्रि ससे मोजां ससे गाज्रि आरो ससेनिफ्राय लोगो लांबावनांसिगौ गाइस लामाखौ नायदों ओमफ्राय नै दा अन्थाइबारि गोजा बिराद अन्थाइबारि जोंना लामाया नै
view-ku नुवा आरोना guys बाइकनि डिसप्लेखौ देखायबा view-खौ नुवा आरोना माइफोराबो मोनजोब्बाय guys हानो जाजोब्बायानो सोरो लामा Kehek. Boरमा baik थांगोन आरो Yang fैगोन ना सोर? Yang fैगोन ना सोर? फैगोननो Udah beru. Steve. Ma. Steve लांफैया जों इयावनो दं थाब फै तक चल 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 सिख्लाफोरासो थांगला जोब्बाय जायाफ्रा मानो साबैसेनि मेथाइ जानो फैसा लाबोदिया जियावनोथ' जों लांफानो बायोलै ना मा होनो गाइस ना सिख्लाफोरा सहैबावबाय मालाय Nah, tegelung di mana nge? Bondo bawa koi dah. Nak selama ni bondo ile. Malah orang ni bondo kalah ni bile. Karena pada mungkin ada mungkin Qatar ini sekarang. Karena mungkin ada berapa mungkin kak. Karena mulai luar tata. Saya gila lihat. Kin mari lai bawa boleh.